बे जोंनि मोनसे बर' हारिनि थाखाय गोथां जारिमिन। जारिमिना गोथाङैनो दङ। 1988 मायथाइयाव जेब्लानाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव बर'फ्रा बुरलुंबुथुरनि साहा थानाय मैखोम बर' ओनसोलाव आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जेनाखि सोमावसारदोंमोन डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै बे समाव आइजोफ्राबो अदेबानि आथोब आबोबाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। दा बे समावहाय आन्दलननि नामाव पुलिस मिलिटारिफ्रा बर' गामिफ्राव थांनानै बर' ओनसोलफ्राव थांनानै जोंनि बर' फिसा बिदा फंबायफोरनि सायाव अयथासार खालामोमोन, जुलुमबाजि खालामोमोन, जोंनि न'खरफोरखौ धंस खालामनानै गारबोयोमोन। माइ दै माइरं जि जोम आरो स्कप मोनोब्ला बिसोरो हिन्जाव फिसाफोरनि सायाव बिमाफोरनि सायाव इनाय अयथासार देहायारि साजा मान इज्जत नस्थ' खालामदोंमोन। बुंनो थाङोब्ला दिनै बे गासै जाथाया बै समाव साननाय समाव जादोंमोन। बेबायदिनो दाय गैयै सुबुंफोरखौ हमनानै बिसोरो लाबोयोमोन, जोबथेसालियाव दोनोमोन, जेरा होयोमोन। बेबायदिनो जुमदुवाराव ना सारनो थांनाय माखासे हौवा फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव बिना दायैहाय हमनानै लाबोनायाव गसाइगाव सिभिल एसडिअनि दारै जादों। बे समाव अफिसारा दंमोन प्रितपाल सिं SDPO गसाइगाव साब डिभिजननिनो SDPOआ बिथाङा प्रितपाल सिंमोन। बिथांनि नेतृत्वआव मोनसे बे रेड खालामनो थांनाय पुलिसफ्रा बे बर' फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव गायदे आरो हेलेनाजों लोगोसे गोबां बर' बिमाफ्रा बिसोरखौ मोजाङैनो हमथानानै लाखिनो थाखाय ओंखारबोनाय जादोंमोन दलै नोगोरै। दा बहाय बिसोरो हाया जादों। ओमफ्राय बिसोरो आयेनगत भाबै बोरैहाय जोंखौ बे ज' जानाय मैखोम बाहागो लानाय मानसिफोरखौ बोरै जायखार होनो हायो आरो बिसोरनि प्लेनिङा बेनोमोन प्रि प्लेन। बिसोरो गावसोरनियाव अन्थाइ खुबैदों होननानै बोरला गाहरदों होननानै फायार खालामदों, अपेन फायार खालामदों। लाबोयै नैबे बसाबिल हाथाय सराइबिलखौ बारग' होनानै नैबे दानि बे जायगा स्पटआ बैसिम मोनफैदों। जोङो सानसे सिगां आइजो आफादा बे सराइबिल जायगायावहायनो जों मिटिं खुंफैदोंमोन। बे समाव आं आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि, कुसुगाव आनसलिक कमिटिनि सेक्रेटारि। अब्ला मोनसे जोंहा बिथोन दंमोन सेन्ट्रेलनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय गामि गामि हाबनाय पुलिस मिलिटारिफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ जुदि हमनानै लाङो बे समाव आइजो आफादा हमथानानै लाखिनांगौ गावनि बर' फिसाफोरखौ। बे बिथोनखौ मोननानै जोंनि बे सराइबिल ओनसोल रायमना मथामबिल गामिनि ओनसोल बिब' बिनानाव गासैबो ओइदिनखा सराइबिल बाजारखामोन बिस्थिबार दिन। बे समाव ज' लैहोर हाथाय जानो ओंखारनाय बिब' बिनानावफ्रा ज' जानानै बे हौवा मानसिखौ होबथादोंमोन आरो बेवहायनो पुलिसा प्रि प्लेन खालामनानै बिथांमोनखौ अपेन फायार खालामबाय। बे समाव गायदेनाव नैबे जायगायावनो बैग्रि बिफां फांसे दंमोन, बे जायगायावनो बे स्पट डेट जादों। बिनि खर'नि खानाया गुजोबदों, उल्था बिगुरा दुलुनानै मोखांसिम जोख्लोबजोबदों, ओरैबायदिसिम खर'आव नांदों। औ बिनिफ्राय हेलेनाया इन्जुरि जाबाय, बुलेट इन्जुरिस जाबाय। बेखौ माने हस्पिटालाव लांनो थाखाय जोङो लानानै थांदोंमोन जोंनि वार्कारफ्रा, आइजो आफादनि वार्कारफ्रा। नाथाय पुलिसा होसो लांनानै कुसुगाव एरियानिफ्राय बेंसनानै बेखौ हमनानैहाय थानायाव दोनहैबाय। बे सिकित्सा मोननो हायाखिसै आरो ओरैबायदि आदानियै बे गारि सायावनो माबायावनो थैलांबाय आरो थानायाव लांबाय गसाइगावआवहाय बेबायदि। आरो बिथांमोनजों लोगोसे 3 इन्जुरिस दंबावोमोन जाय आइजोफ्रा दिनै थैनानै थांबाय। बयस्क आइजो खौलौ बसुमतारी, दाबारि बसुमतारी, लेवास्रि नार्जारी बिथांमोनहा बुलेट इन्जुरिस गोजा। 2 बे बैसो जानाय बिमाफ्रा थैनानै थांबाय आरो नैबे माबाया लेवास्रिया दासिमबो दं, आखाइयाव बुलेट नांजानाय। आरो बेजों लोगोसे गायदेनि अनजालि फिसाजो 3 दाननि बियो बिमा थैनायनि उनाव आहार मोनजायैयाव बे जानाय आदारनि अभाबाव बे गथ'आ थैनांदों, जायखौ जों रम्बा बसुमतारी होननानै मोनथियो। बिथांखौबो जोङो मुंख्लं हिसाबैहाय फोसावनाय जाबाय। दा बेबायदि दुखु गोनां मोनसे जारिमिना जानानै थांदों। आरो बिथांमोनहानो जोंनि बर' बड'लेण्ड सोमावसारनायनि सिगांसिन गिबिसिन आइजो मुंख्लं। बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव जे सोमावसारनाय जानानै थांदों, बे नेतृत्वनि गेजेरजों जोङो जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसनलांनो नाजानायनि थांखियैनो आइजो आफादाबो दलै नोगोरै जोङो माब्लाबा इनडाइरेक्टयै खेंसालियायै माब्लाबा थोंजोङै जोङो बाहागो लाबोदों, भाइटाल रल लाबोदों। दा दिनै बे सेन्टिमेन्टजोंनो गोथां जारिमिनखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मानाव गेदेर आब' प्रमिला रानी ब्रह्मनि नेतृत्वआव दिनैनि बे सान बर' बिमा सानखौ जोङो बर' बिमानि सान, बिमा टाइटेल होनानै बिमुं होनानै बेखौ गोथाङै लाखिनायनि थांखिजों सानफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखायनो आं दिनै खावलायनो लुबैयो अकल माने खालि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाल' नङा, बर'नि मोनफ्रोमबो आफादफोर, अर्गेनाइजेसनफोर आरो गासै बुद्धिजिबि
इन्टेलेक्सुवेल मोनफ्रोमबो दल संगठनफ्राबो बे दिनखौ मान होनानै बिमाफोरखौ मान होनानै बे हाबाफारिखौ जाहाथे जेब्लायबो फोथांनानै लाखियो बेनि थाखाय आं खावलायो मानोना बुहुमाव जाथियाव जारिमिनाव मोनसे फोरमान दङ मोनसे हौवा माहारियाल' थांनानै थाया जाथिनि थाखाय माबा मोनसे गेदेर खामानि मावनो थांनायाव सासे दैदेनगिरिनि देरगासारनायावबो बिनि आन्दोआव थायो बिमा बिनानाव बिब' बिनि अनजालि आरो बे थिग बेबायदिनो बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मथ' बे मथ'जों जों जुदि आगान सुरलांनांगौबा बर' बिमाफोरखौबो जोंनि गासै फैबाय थानाय जेनेरेसन गासै दैदेनगिरि आफादफ्रा मान होनो रोंनांगोन बे आसा भरसा मिजिंखौ आङो दोननानै बे नोंथांमोननि गेजेरजोंनो खावलायबाय फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे बे जारिमिनफोरखौ फोथांनानै लाखिनो नाजायो थेंक इउ